हेल' लोगोफोर गुड नाइट गोजोन मोनाबिलिनि गासिबनिसिमबो अननाय जासिहरबाय लोगोफोर। ओमफ्राय आं जेम्स आगैनि बारे एसे फंनैसो बुंनो नागिरदों आरो लोगोफोर। खोथाया रावबो सिरियासलि दाला आरो गोसोनि साननायखौ बिहा फोरमायदों माने एसे क'क्राझारखौ सोंखारिनाय बायदियानो जादों, फुरा क'क्राझारखौनो सोंखारिनाय बायदि जादों आरो आंहा क'क्राझारनि जाबाय नालाय एसे मोदोमाव नांदों आरो मा होनदों खिन्थालांसै आरो आं फारि फारि। 7 खयथा जाखोमोनथाय 7थासो जाबायमोन आरो बे टाइमाव आंहाबोथ' लाइभ फैबाय थायो नालाय। ओमफ्राय दाना लाइभ होनो ओंखाम ओंख्रि संहोलां लाइभ होहोलां बिदि होयो नालाय आंबो। ओमफ्राय मबाइल थुनायावनो थागथि जेम्स आगैनि लाइभ नुबाय आरो ओमफ्राय दानाथ' इउटुब गिदिरफोरखौथ' एसे नायनो लुबैखायो नङा होमबा। ओमफ्राय एसे हाबनानै नायबाय आरो आं माबाखौ जेम्स आगैखौ नायबाय। ओमफ्राय दाना आं मालाय बोरै ओरैनो थानो लाइक होबाय, ओमफ्राय एसे कमेन्ट होबाय आरो सापर्ट होनाय जायोना लाइक होबाबो। ओमफ्राय जेबो रोङाबाबो लाइकफोरखौ होबाय बिगै हिसाबै फंबाय हिसाबै बयखौबो बिदा फंबाय सोमोन्दो गावबागाव गावनि मानसि बायदि साननानै लाखानांगौ नालाय। ओमफ्राय दाना कमेन्ट हरनायाव बिदिनो एसे एदावलायबाय आरो ओमफ्राय बेयाव मा होनदों बावखुंग्रियाथ' बावला नालाय बावखुंग्रि हाजोआव गाखोनोबा फैयागै होनदों आरो ओमफ्राय दाना मा होनखो आंबो क'क्राझारनिसो होनबाय। क'क्राझार होननाय लोगो लोगो खावलाया गोजा जाबाय आरो जोंहा माबाया जेम्स आगैया। ओमफ्राय मा होनखो बियो क'क्राझारनि, आंनाथ' एन हाउस वाइफ ब्लग नालाय एन हाउस वाइफ ब्लग। दाना नोरै होनबाय क'क्राझारनि मानसियालायनो माने दैबो सोङा ओंखाम ओंख्रि जाहोनायनि जेबो माबा गैया जाहैदों। ओमफ्राय गावनि लोगोफोर दं जाहैदों एसे मानिजाथाव एसे गिदिर लोगोफोर दंनो, फैबाथाय माने ओंखाम ओंख्रि जेबो सोङानो जेबो रेसपन्स होआ ओमफ्राय मानसि बायदि खालामा बेबायदि बुंदों आरो जेनेबा। ओमफ्राय क'क्राझारनि मानसिया होनदों एक्सुवेलि आं सानो क'क्राझारनि मानसिया गासिबो क'क्राझारनि नंजोबा खोमा। गोबां मानसिफ्रा माने हा बायनानै न' लुनानै थाफैनाय दं बोजों बोजों जायगानि। दा क'क्राझाराव थाबाय नालाय क'क्राझारनि होननांगोन आरो क'क्राझारनिथ' होनना लाखानांगोन। दा जेम्स आगैनि लोगो गिदिर गिदिर दङनो बिसोर जेबो माबाखौनो होआ रेसपन्सखौनो होआ। ओमफ्राय दा बियो होनदों नामसो लाथ'ला होनदों आरो ओमफ्राय आं सानो नोंथ' लोगो होनदों हय माबायदिखौ लोगो खालामदों नोंहासो ओंखाम सोंजालायो दै सोंजालायो। दा बेबो क'क्राझारनि नंबावगोना नंबावाखि बाहाय हा बायनानै थाफैनाय मेरला मानसि खारबोनाय दं। ओमफ्राय क'क्राझारथ' नाम लाबाय। दा क'क्राझारनि मानसिफोर आं बेखौ बारा मोजां मोनाखै आरो गासिबो क'क्राझारनि मानसिया बिदि नंजोबा। आरो माखासे मानसिया बहुद मा होनो काहानि बानायफैयो क'क्राझाराव। ओमफ्राय क'क्राझारखौ बुङो आरो क'क्राझारनि, खिन्थु क'क्राझारनियाल' खालामा, दस्रा जायगाफोरनिया क'क्राझाराव खालामफैयो ओमफ्राय क'क्राझारा बरनाम मोनो आरो गासिबो बिदि नंजोबा। क'क्राझारनि मानसिया एसे मोदोमाव नांदों आरो आंहाबो क'क्राझारनि नालाय। ओमफ्राय क'क्राझारनि मानसिफ्रा बिदि होनद्रायथारनाङा आरोना, क'क्राझारनि गासिबो बिदि जाजोबा। दा आंखौ जाय बिदि खालामदों आं बेखौ डाबल जाहोहरनो मोनबासो मोजां मोनो बिदिबो होनदों आरो माबायदिखौ लोगो खालामनानै लाखो नोङो जेनेबा जेम्स आगै, नोंहासो ओंखाम ओंख्रि सोंजालायै जोंथ' बिदि खालामनो हाया जोंनि लोगोफोरखौ। जोंथ' सोंगोन जेनेबा गोजाननिफ्राय फैनाय मानसिखौथ' जों ओरैबायदि रेसपेक्ट होयो, जा दं आं जानायखौनो जालां बेफोरबायदिसो। दा नोंनि लोगोखौसो एसे डाउट थाबाय आरो आं माबायदिखौ लोगो खालामदों। गोजाननिफ्राय फैनानै जुदि रेसपन्स मोनाबा माबायदिखौ लोगो खालामदों बेयावसो एसे कुइसन थाहैबाय आरो आं। ओमफ्राय क'क्राझारखौ फुरा क'क्राझारखौनो बरनाम होनो नाङा आरो गासिबो क'क्राझारनि मानसिया बिदि नंजोबा। गासिबो उदालगुरि ओरै बाक्सा गासिबोनि मानसिया जेरावबो 50-50 थाखायो, मोजांबो थागोन गाज्रिबो थागोन बेखौथ' साभाबिक बयबो मिथिखागौ। गासिबो मिथिखायो गासिबो जायगायावनो मोजां थाजोबा गासिबो जायगायावनो गाज्रि थाजोबा होननानै। फुरा क'क्राझारखौ माबा मोनसे क'क्राझाराव बिराद आघात मोननानै थांदों नोंहा, जेनेबा जों क'क्राझारनि थाखायथ' नङा
नोंनि लोगोनि थाखायसो दा नोंनि लोगोखौसो नोङो मिस्टेकआ माने नोंनि लोगोनावसो दं लोगोखौसो होननांगोन नों नामखौथ' खारिनो हायासै क'क्राझारखौसो ज्राव क'क्राझारनि मानसि क'क्राझारखौसो बुंबाय आरोना आं बारा हामजानाय मोनाखै फुरा क'क्राझारखौ नोंनि लोगोआसो खालामदों फुरा क'क्राझारखौ बदनाम मोननायखौ मोजां मोनाखै आरो बेबो लाइभआव बयनिबो गेजेराव मोजां मोनाखै लोगोफोर सोर सोर माबानायखौ मा होनो आंनि बुंनायखौ गोरोन्थि जादोंबा सनाफोर सरि दे सिरियासलि द्रायथ' नङा बेफोर खोथाया जायखिया गोसोनि खोथाखौसो बुंदों जेम्सआबो ओमफ्राय आंबो जेनेबा गोसोआव बयहाबो मोनसे माबा मोननाय थायो नालाय बेखौसो फोरमायलायदों आरो हायोबा शेयार खालामना हो जेम्स आगैनिसिम सहैथों एकदम आंथ' सोरबा सासेनि दायाव फुरा क'क्राझारखौ होनोबा आं बेखौथ' मोजां मोना रेसपन्स गैयाबा बै माबायाव मा होनो इन्टारटेनमेन्ट आगैजोंबोथ' बेना मोनसे माबा दङ जुदि रेसपन्स मोना जेबो माबायाबा बिसोरजों बोरैथो मोनसे सर्ट मुभि दंना बेना आं बेखौबो नायदों बिनि भिडिअ फिसा दङ बेखौबो नायदों आरो जुदि रेसपन्स मोनाबा बिसोरजों बोरैथो शुटिं खालामखो जोंनि फ्लाइअभारावनो ओमफ्राय बोरैथो थांलाय फैलाय खालामखो ओमफ्राय जोंथ' जाम्बि जाम्थि हाउसवाइफ न'आव ओंखामदो ओंख्रिदो दांग्रा जोंथ' जेबोखौनो मिथिया सोरखौ मा होनदों फात्ताखौनो गैया ओमफ्राय जों जाम्बि जाम्थिखौ बुंनानै लाब गैया आरो जेम्स आगै बुंनोबा बै खालामग्राफोरखौ होननांगौ ओमफ्राय गोरोंफोरखौ होननांगौ आरो जोंथ' जाम्बि जाम्थि नै मैया दाख्लैसो इउटुब खुलिनायखौनो नलेजआनो गैया दा नोंसोरखौ सेलेब्रिटि हिसाबै जेनेबा एक्टर गाबदोंना नोंबो एक्टर एसेबो जोंनि नोजोराव नोंनि सायाव अननाय ओमफ्राय माबा दं आरो रिसपेक्ट होनाय दं आरो जों जाम्बिबाबो नोंनि सायाव रिसपेक्ट होनाय दं ओंखायनो नोंनि लाइफआव दसेबाबो जेनेबा टाइम होदों आरो जेनेबा नोंसोरथ' जोंखौ थां दाथां जेबो बेफोरबायदिथ' जेबो नोंस्रा माबा गैया थेवबो जोंहा जोंनि मानसि एक्टरफोरखौ जों पाब्लिकआ अनसायनाय होनो लुबैयो आरोना माबाफोरखौ सेलेब्रिटियावनो गोलैखाबायना आगै नोंबो जेम्स आगै नोंबोथ' एक्टर गाबोनाय ना एथ' मुंदांखा संगिना आगैजोंनो गाबोलायनाय नोंबोथ' फेमास दा जोंबायदि जाम्बिखौ लाइभआव थांबा थाट्टा होहरनानै जोंखौ जावनानै मा मोनो हायोबा बेफोरबायदि आदोतखौ गार आरो ना नोंनि गोसोसै मानियो मानिया बेफोरो ना फंबाय हिसाबै बुंबाय आरो आं नोंखौ होमबा बेसिमल'मोन लोगोफोर बाय